Hai dosto, welcome. आं दिनैहाय आंनि लाव बारि खाख्लौ जोगोनार बारि आं दिन्थिनो नागिरदों। निफ्राय सुरु बेयाव थैबाय माखासे लांदां जाबाय दासो मानबायहांदों। खाख्लौ होनो ना जोगोनार होनो ना रङालाव होनो ना मा होनो जोंथ' रङालाव गोजालावसो होनो सोरबा गोदैलावबो होनो। बारिखौ नुदों दा बेसेसो फैसा मोनगोन आं नोंसोरनि आइडियाव नोंथांमोना आइडिया लागायनानै होदो। जाहांबोथारदोंसै साननैसोनि उनाव बिबारबो लासिगोन। दायो बारसे बारनै लाहांबाय बिबार, ओमफ्राय फिथाइया माबायदि जागोन देग्लाय मिथिया। एम्फौनि मुलि होनो मोनाखै आरो दंफांनि इसेबो भिटामिन होनो मोनासै। गायनाय समाव मोननैसो होदोंमोन आरो रासायनिक हासार बिपुल दाना लोगोसे टिपि। ओमफ्राय जोबनायाव फैबाय थानाय समाव जेब्ला फिथाइ थायगोन अब्लासो नोंसोरनो आङो आरोबाव भिडिअ खालामबावगोन बेसेबां मोनबाय आङो फिथाइखौ होननानै। ओमफ्राय जेब्ला आं न'आव इखो गुदाम खालामहैगोन ना लांनानै जाबना दोनहैगोन अब्ला आं मोनसे भिडिअ खालामबावगोन आरो दायो गैथ'ला। थेंक इउ।